Hello friends, so what's up and good morning everyone and welcome back to the Billy Vlogs. So नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog channel आव खनसेबाव फिन बरायना थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव vlog लाबाखै, so आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों just comedian नि expensive YouTube comedian so first introduction. So नोंथांमोना नायलांबाय थादो, let's go guys. Hello guys, what's up and welcome back to the good morning. समझ रहे हो आप समझ रहे हो Friends, so welcome back to my Billy Vlog channel. So नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog channel आव बरायनाय थाबाय. Oh no! माबायदि खालामोबा मोजां जागोनब्रा साला मा बुंनो बिदि जाया माबायदिथो खोब गावखौनो रोंगौ सानदों बियो गावखौनो रोंगौ सानदों नाय जोंफोरखौ एबा स्मार्ट जासि स्मार्ट मिथिगौ नोङो नोंलाय मा मिथिगौ ये गावखौनो गोरों साना माला आंखौ नायनो माबायदि खालामो आंखौ नायनो खोब रोंगौ नाय जोंफोरखौ नायनो गस्ला गाननांगौ माला रोंनाय बिगुर नोङो अन्था जेबो रोङा खालि जानाय खिनाय एसे एक्सपेन्सिभ खालामलाय आं बायदि रोंगौ नामा नोङो बे बिगुर जानाय खिनायल' ये जानाय थानाय खिनायसो मावदों बियो आंखौ नाय हायोबा खालामदो हायोबा आंखौ नायनो नायबाथाय दा नोंथाङा बे जानो थानायल' खिनाय नङालै एबार नाय गस्ला गानना माबा आंखौ रोङाबाय होनदों बियो एबार मिथिखा नाय गस्ला गानना हायोबा खालामदो हायोबा साला माबायदि मोनदों बियो आंखौ साला रोङाबायदि मोनदों गावबा बिराद गोरों बायदि मोनदों आरो बियो गावनिबा गस्ला गानबासो मिथियो बडिफोरखौ नाय जोंफोरनिखौ हा खिनायनाय Hello guys, welcome back to my Billy Vlog channel. नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog channel आव गासिखौबो बरायनाय थाबाय मिथिबाय मिथिगौ रोंगौ मारुखौ बियो बाबे कटबो गानलायबावदों मजाबो दंबावलायो वासला रोंलै नोङो रोंगोन नोङो मजा एक्सपिरियेन्स दंखायो माथो नोंलाय इउटुब खुलिदो इउटुब रोंखागोन नोङो हिखा नोङो वा देनजार इयो वा आंनिफ्राय बांसिनसो रोङो दे रोङो नोङो दे नोंल' जा लासिंसिंसो मोनलायलांबायलै बोरै खालामबाबो जाया जोंफोरना Hello guys, welcome back to my Billy Vlog channel. So नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै just comedy experience video लाबोबाय. So नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो? So नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा like and share and comment and आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानैबा चेनेल साबस्क्राइब खालामना होदो गोजोननाय थागोन. So guys, thank you for watching.